हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय एग्जाम डेट ओंखारबाय। बेनिफ्राय बाथ्राया जाहैबाय Gr.III एक्सट्रा जागोन आरो Gr.IV एक्सट्रा जागोन। दा फार्स्टआव एग्जामा जागोन Gr.IV बेनिफ्राय सेकेन्डआव जागोन Gr.III लेभेलाव आरो लास्टआव ड्राइभार जागोन। ड्राइभारनि डेटआ दासिमबो ओंखारथ'वाखै। दानिया बाथ्राया जाहैबाय एडमिट मोनगोन ना मोना जायफ्रा मिस्टेक जादों। दा नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट बिग इनफरमेशन नोंथांमोननि थाखाय जायफ्रा मिस्टेक जादोंमोन नोंथांमोननि थाखाय मोजां रादाब जेबो गिनांगौ गैला एडिट खालामनो हासिगोन एबा नोंथांमोना कारेक्सन खालामनानै लानो हासिगोन जेरै नाम डेट अफ बार्थ एबा नोंथांमोननि पेरेन्ट्सनि नाम एबा एड्रेसनि मिस्टेक जानायखौ नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो हानायसेबां शेयार खालाम नोंथांमोना लोगोफोरनो जाहाथे बयबो एग्जामखौ होनो मोननाय बायदि मानोना एग्जामा जासिगोन आगस्टआव नोंथांमोननि Gr.IV एक्जामा जागोन 7 आगस्ट बेनिफ्राय Gr.III जाबाय 21 आगस्ट तो नोंथांमोना बेखौहाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जेराव 26,441 भेकेन्सिस दङ Gr.III आरो Gr.IV नाथाय हेल्थ डिपार्टमेन्टनि एक्जामा जागोन 19 जुनाव नोंथांमोना गोनो गोथो दाजा। दा बिदिब्ला हेल्थ डिपार्टमेन्टनि एक्जाम Gr.IV जाग्रोसिगोन 19 जुनाव बेनिफ्राय Gr.III ओंखारथ'वाखै नाथाय नैबे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआ गासैबो ओंखारजोब्बाय 26,000निया। दा बिदिब्ला लास्टआवल'सै ड्राइभार पस्टआ एक्सट्रा एक्जाम जागोन। दा फै जों थांनि अफिसियेल साइटआव बोरै जों एडिट खालामनांगौ आरो मा प्रसेस नोंथांमोना खालामनांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायनोसै। तो दानिया जों फैबाय लोगोफोर अफिसियेल साइटआव seva.online.org एबा नोंथांमोना assam.gov.in आव फैनो हागोन। दा जों सेबायाव फैग्रोबाय जायखिजाया बेयाव फैनानै जोंहा लास्ट डेटआ बारबाय दे। तो एप्लाइनि लास्ट डेटआ बारबाय नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनो हानाय नंला। दा बिनिफ्राय जायखिजाया मोनसे पस्टआव नोङो खालामनांगोन जोङो एप्लाइ हियार मोनसे मोनदों आरो Gr.IV आरो Gr.III जायखिजाया जों एग्जाम्पल महरै Gr.III आव क्लिक खालामबाय आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो लडिं जागोन बेनिफ्रायनो नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन जेब्ला डेट जायो तो नोंथांमोना जुलाइनि जोबनायथिं मोनगोन एडमिट आरो एग्जामा जाबाय 7 आगस्टआव Gr.IV आरो 21 आवहाय जाहैबाय जोंनिया Gr.III लेभेलाव जागोन। दा ओंखायनो नोंथांमोना मा खालामनांगौ नैबे लगिनआव खालामनानै नोंथांमोना जेब्ला एडमिट होयो अब्लानो मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना दानिया एडिट खालामनांगौ एबा नोंथांमोना मिस्टेक जादोंबा तो एडिट खालामनायनि मोनसे चान्स मोनदों। दा बेखौ बोरै खालामनांगौ आं नोंथांमोना डिटेल्सखौ होगासिनो दङ। दा जों जि साइटआव नायदों बेनि एसे गाहायाव नोंथांमोना स्क्रल डाउन खालाम एसे गाहायाव फै आरो एसे गाहायाव फैनानै मोनसे निउ नटिफिकेसन फैदों बेयाव नाय नोंथांमोना नुनो मोनदों निउ नटिफिकेसन Gr.III एक्सट्रा बेनिफ्राय Gr.IV एक्सट्रा जागोन बे जाबाय Gr.III स' नोंथांमोना जि पस्टआव एप्लाइ खालामदों बेयावनो थांबानो जाबाय। दा बेनिफ्राय जों मा खालामनांगोन स' नोंथांमोना डाटा कारेक्सन मोनसे मोनदों स्क्रिनाव नायबानो जाबाय डाटा कारेक्सन निउज एन्ड आपडेट एबा निउ एन्ड आपडेट बेयाव क्लिक खालाम आरो एप्लाइ खालामनायाव बाइचान्स जुदि नोंथांमोननि पस्टआ एबा नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ बेवहाय नोंथांमोना मिस्टेक जादोंब्ला मा खालामनांगौ नाथाय स्पेसियेलि बेयाव माखासे रिलेटेड होदों। दा रिलेटेडआ जाहैबाय जे नोंथांमोननि नेम बेनिफ्राय एड्रेस बेनिफ्राय बार्थडे आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे जेरैहाय क्वालिफिकेसन बा नोंथांमोननि माखासे मिस्टेक पार्सेन्ट जानाय स' बेखौहाय नोंथांमोना आपडेट खालामनो होदोंबा नोंथांमोनखौहाय मोनसे चान्स होदों जे एडिट खालामनो एबा कारेक्सन खालामनो। नाथाय मा खालामनांगोन नोंथांमोना रिक्वेस्ट खालामनांगोन रिक्वेस्ट खालामबासो हागोन डाइरेक्ट बेयाव अप्सन होआखै जे लगइन खालामनानै एप्लाइ खालामनाय बायदि नोंथांमोना बेबायदि मोननाय नङा। खोथाया जाहैबाय नोंथांमोननिया डेटआ दङ नै 9 जुननिफ्राय 16 जुनसिम स' नोंथांमोना 9 जुननिफ्राय 16 जुनसिम नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन। बेनो जाबाय गाहायाव नाय इमेल एड्रेसाव होनदों आरो बाथ्राया जाबाय जाय नोंथाङा एप्लाइ खालामनायाव इमेल आइडि होदोंमोन बे इमेलजोंसो स' नोंथांमोनाहाय रिक्वेस्ट खालामहरनांगोन मेल खालामनांगोन जे नोंथांमोननि गासैबो कारेक्सनाव नोंथांमोना एप्लिकेसन मोनसे लिरनांगोन नोंनि डिटेल्सखौ होबानो जाबाय नोङो बबेयाव मिस्टेक खालामदों बेखौ नोंथांमोना मेनसन खालामबानो जाबाय एप्लिकेसनावहाय साबजेक्टआवहाय आरो लोगोसे नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय जाय मबाइल नाम्बार एबा नोंथांमोननि हमना ला इमेल आइडिजों खालामदों बेजोंसो जागोन। तो बेनो जाबाय नोंथांमोननि मेल एड्रेसा नैबाव खालामनांगोन बेनो जाबाय state-level-helpdesk@gmail.com स' नोंथांमोना बे गाहायाव नाय इमेल एड्रेसाव होनांगोन। दा बेखायनो बे खामानिखौ मावना ला नङाबा एडमिट नोंथांमोना मोनाबो जानो हागौ नोंथांमोना डकुमेन्ट भेरिफिकेसनावहाय थालांबो हागौ। दा बेखायनो बे खामानिखौ मावना ला बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो नुनानै एडिट खालामनो हायो। दा बेनोमोन आरो लेटेस्ट आपडेटआ बेनिफ्रायथ' एग्जामा जागासिगोन लोगोफोर। दा Gr.III एग्जामा जागोन नोंथांमोना 21 आगस्टआवहाय आरो बेनिफ्राय Gr.IV जागोन नोंथांमोना 7 आगस्टआव आरो ड्राइभारा उनावहाय एनाउन्स खालामगोन डेटखौ दायो होथ'नाय जायाखै। स' नोंथांमोना कनफिउस जानाङा खायसे कनफिउस कमेन्ट्स खालामबाय थायो DHS मा बे DHS एग्जामा एक्सट्रा बियो 19 जुनाव जागोन Gr.IV लेभेलाव अके बेनिफ्राय Gr.III दासिमबो बेनो ओंखाराखै DHS जों डाइरेक्ट रिक्रुटमेन्टजों मिलाया बे बेलेग बेलेग स' नोंथांमोना मिस्टेक दासान। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो बे भिडिअ नुनानै नोंथांमोना एडिट खालामनो हानायनि अपसनखौ मोननो हायो।
दा नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेबायदि लेटेस्ट आपडेट एन्ड इनफरमेसन नोंथांमोना मोननाय बायदि।